ৰজতে ফোন কৰিছে যে এনেকৈ এনেকৈ গৰু চুৰ আহি আছে। ৰজতক মই সুধিছোঁ যে কাই ফোন কৰিছে, তোক কাই ফোন কৰি কৈছে। ৰজ কৈছে শান্তি। ঠিক আছে তেতিয়াহ'লে আহি আছে তাক ধৰি ৰাখ, মই আহি আছোঁ ৰ। लोगोफोर गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय ना आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ। आंबो मोजाङैनो दङ। जों माखासे बाथ्राफोरखौ सावरायनि ना जायानोखि दाखालि बावैसो मोसौ सिखाव होननानै बुग्लिदोंमोन जोंनि बर'फोरखौ ना जोंनि बर' सुबुंखौ बिनिनो सानै सुबुंखौ हमबाय आरो दंबावो आसोल मेनफोरा जायफोरानोखि बुदोंमोन ना आरो नै बिसोरो कमप्रमाइस खालामहैदों बुंहैदों जायफोरा बुदोंमोन बे मानसिया मेनआ एक नम्बराव रजत मण्डल होननाय सुबुंखौ मोनदों ना बे रजत मण्डल होननाय सुबुंखौ रायजो राजा नोंथांमोन जेराव मोनो नागिरनानै बिगुर जिहोनांगौ। दाबो पुलिसाबो नागिरना मोनबावाखै खोनानाय बादिब्ला पलिटिक्सनि मानसिजों आखायाव दङ, बेखायनो बेखौ नागिरना मोनाखै दाबो। EMनि मानसियानो जा जायनि मानसियानो जा बेखौ हमनानै साजा होथारनांगौ। रायजो राजा नोंथांमोन बिगुर जिहोनांगौ बेखौ नागिरनानैबा पुलिसा मोनाबालाय मा जानो, रायजो राजायाथ' मोनथारगोन। रायजो राजा नोंथांमोन जेराव नुयो बेयावनो हमनानै बु बे मानसिखौ। आं फट'बो होना होगोन, नोंथांमोना नुखाबायबो जानो हागौ। बे मानसिया राजु मण्डल ना एक নম্বর দাদাগিরি মানুষ। ইয়ে মোর মানুষ হয়ে বলে ড্রাইভার বলে হয় বলে প্রায় সকল য'তে পায় তাতে ইয়াক ধৰিব লাগে, গৰু পিটন দিব লাগে, চামৰা গুচাই দিব লাগে না। সেইদিনা গৰু চুৰ নোহোৱা মানুহকে ধৰি কেনেকুৱা পিটন দিছে না, এতিয়া পলাই আছে ক'তবা। য'তে পায় তাতে তাক চামৰা গুচাই ৰাইজসকল ধৰি পেলাই না। সেইদিনা সিহঁতক মাৰিছে, পিছদিনা আৰু কাকবা মাৰিব, এনেকৈ দাদাগিৰি দেখাই থাকিব। তাক এৰিব নালাগে, য'ত পায় তাতে চামৰা গুচাবি চালা বোকা চোদা কেলা এৰিব নালাগে তাক। কেতিয়াবা গাঁৱৰ মানুহকে মাৰিব, কেতিয়াবা বেলেগক মাৰিব, এনেকৈ দাদাগিৰি দেখাই থাকিব। তাৰ কাৰণে আগতে পিটন দিব লাগিব, তাৰ পিছত গম পাই যাব সি চালা কিমান দাদাগিৰি হৈছে। रायजो राजा नोंथांमोन एगारनाङा बेखौ, जेरैखि जायाबाबो साजा होनांगौ। बे मानसिखौ दा गोमानानै दं, ক'ত पलायासे এতিয়া पुलिस नापाले रायजोए पाबो तो नहीं एरिब चाই থাক। দাদাগিরি দেখাইছে না, গম পোৱা নাই। মণ্ডলে ফোন কৰি মাতি থাকে মানুহ মাৰিবৰ কাৰণে, मानसिफोरखौ बुनो थाखाय बे फन खालामना लिंहरो। बे मानसियानो बुंदों नाय खोनासं, जायानोखि कनफार्मेस खालामनो फैदों बिथाङा बुंगासिनो, आंनि खोनासंना ला, आं बुंना होनो खिथिना होनो। नायलाय भिडिअखौ नाय, होमबानानै नोंथांमोना खोनागोन। नै ৰজতে ফোন কৰিছে যে এনেকৈ এনেকৈ গৰু চুৰ আহি আছে। ৰজতক মই সুধিছোঁ যে কাই ফোন কৰিছে, তোক কাই ফোন কৰি কৈছে। ৰজ কৈছে শান্তি। ঠিক আছে তেতিয়াহ'লে আহি আছে তাক ধৰি ৰাখ, মই আহি আছোঁ ৰ। মাতিছিল মানে সম্পৰ্ক আছে সম্পৰ্ক আছে মানে বহুত দিনৰ পৰা ফোন কৰে, মোকো ফোন কৰিছিল। মই কৈছোঁ যে মই এইবিলাক নাযাওঁ। তাৰ লগৰীয়ে কৈছে এতিয়া না, শুনি পাইছে না কি কৈছে, কিমান যে দম দেখাই আছে পাৱাৰ লৈ। এৰিব নালাগে ৰাইজসকল, ধৰক য'ত আছে বিচাৰি ধৰক তাক, চামৰা গুচা, তাৰ আঙুলি পাথৰ লগত মাৰি মাৰি গুড়া কৰি দি চালা কিমান যে দম দেখাই আছে। মানুহ মাৰিবৰ কাৰণে মানুহ মাতে ফোন কৰি ना, मानसि बुंनो थाखायनो फन खालामना लिंहरो। खोनाबाय दा रायजो राजा नोंथांमोन, एगारनाङा। जाय ओनसोलनि जाय जायगानि बर'फोर खौसे जानानै बेखौ नोजोर होनाबाबो साजाखौ होथार, एगारनाङा। बर'फ्राबो माखासे ना दुगा मानसिफोर दङ, गावजों गाव माबा मोनसे फंसे बाथ्रा बुंबानो मा बुंबानो केस होग्रा FIR होग्रा दङ। दा बे गुबुन हारिखौ मा खि खालामनो हादों नोंसोरलाय? माखासे दङ मानसिफोर, इउटुबारफोरबो दङ, गावजों गाव बा नै दालि ओंखाम जादों होनलायलायग्रा दङ।
दा बिसोरखौ मा खालामनो हादों गावनि मानसिखौ बुदों नोंनि मानसिखौ बुदों नों मा खिरखुनो हादों ना फंसे बाथ्रा बुंनाय खोनादों नोंनिफ्राय बेफोरनि ना बेबायदि मानसिफोरबो दङ जोंनियाव गावजों गावबा मोसा गुबुनजोंबा दाउसा फंसे बाथ्रा बुंनो हायो लोगोफोर खौसे जा खौसे बयबो अब्लासो जोङो देरहासार जालांगोन जोंनि हारिया जाथिया जौगालांनो हागोन ना गावजों गावल' गेस होलायनो हाबा जाया गुबुनखौबो जों सिगिनो हानांगोन गुबुननि सिङाव थानानै जों मा लाब ना ओरैनो बड'लेण्ड बिनानै मा लाब खौसे जायाब्लाथ' जों मा खालामनो हाबावनो आरोना खौसेथियानो गैयाबा नोंबो हारसिं आंबो हारसिंबाथ' जायबाबो नोंनि सायाव गाग्लोबगोन जायबाबो नोंखौ एटेक खालामनो सहस जागोन आरोना गोरलै जागोन नों हारसिंसो ना नोंहा रावबोआनो गैया ना बेखायनो खौसे जा लोगोफोर जोंनि हारिनि सायाव अलखद जायोब्ला जों बयबो खौसे जानांगोन ना जों दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय आरो मोजां मोनदोंब्ला अननानै साबस्क्राइब शेयार खालामनो हागोन लोगोसे बेल आइकनखौ अलाव थुनानै होगोन खाथियाव थानाय गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेयावनो दोनथ'बाय बाय